सोरनि आवथायाव 35 लाखनिबो गोजौआव सुबुं अनजिमा थानाय बिटिसिआ सोर जोबथा मिनिगोन फैगौ 2025 बिटिसिनि बिसायख'थियाव सोरनि दखलाव बिटिसिआ गोख्रोंथिजों सोलिगासिनो दं बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिंफोरा दिसपुरनि नोजोराबो बे बाराव बिटिसिआव बिजेपिनि मिशन बिटिआर गासै बियाबाबो बिसायख'थि गेलेनो थियारि आसाम रायजोनि आफादगिरि दिलीप शइकियानि राव অহা নিৰ্বাচনত আমি শক্তিশালীভাৱে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিম নিশ্চিত কোনো কনফিউজন থাকিব নালাগে কাৰো ওচৰত কোনোবাই বুজিব পাৰে কেইটা খেলিব সকলোতে খেলিব 40টা খেলিব नाथाय आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि राव जाय जायगायाव बिजेपिनि गोहोम दं बे जायगायाव बिजेपिआ बिजाथि होगोन नाथाय जाय जायगायाव गोहोम गैया बे जायगायाव प्रमोद बर'आ देरहानानै फैथों आंनिफ्राय आशीर्बाद थागोन बिथाङा खेंसालियै इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ मदद होनायनि इसारा होनायखौ नुहुरे আমি বিজেপি দলৰ আগৰ পৰা এটা সিদ্ধান্ত আছে যে বিটিসিৰ ইলেকশন আমি অকলে খেলিম কিন্তু আমি বড়ো জাতিসত্তাৰ যেটো আত্মনিয়ন্ত্ৰণৰ অধিকাৰ তাক আমি সন্মান কৰোঁ সেই কাৰণে আমাৰ যিমান শক্তি সিমান শক্তিমতে আমি প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিম আৰু প্ৰমোদ বড়োৰ প্ৰতি আমাৰ শুভকামনা থাকিব আৰু যি কেইটা সিটত আমি কন্টেষ্ট নকৰোঁ সেই কেইটা সিটত ডেফিনেটলি আমাৰ प्रमोद बड़ो जिकिया हक ताक आमी कामना करिम हाग्रामा महिलारियाबो बे समाव अबरो एबा गुबुन हारिनि भट मोनगोन मिजिंजों जीएसपी जों एलायन्स खालामनायनि जरदार सोलिगासिनो दं हाग्रामा महिलारिनि बुंनाय राव जों हारसिंनो गेलेगोन आरो जोंनि सरकार फैगासिनो दं होननानै फोसावदिङा सोलिगासिनो दं इफिएफखौ अकले खेलिब कारो লগত एलायन्स নাই নির্বাচনটো পুরা ফাটাফাটি আমি খেলিমে আমি জিকিমে আমি एब्सोल्युट मेजरिटी আমি পাব बेराफारसेजों प्रमोद बर'आ फोरमायदों 3200 बुथखौ लानानै फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय जानजि खाफ्राबाय जों मोन 40 बियाबाव बिसायख'थि गेलेनो साखाफारा जाखाबाय आरो जोंनो सरकार दाफिनगोन मानोना बे जायगायाव 100% गोजोन फैबाय আমি নিৰ্বাচনলৈকে যাবলৈ সাজু হৈ আছো ইতিমধ্যে মই কৈছে যে 3200টা বুথ কমিটি কাম কৰি আছে 40টা সমষ্টি কাম কৰি আছে গতিকে ইউপিপিএল আমি সকলো দিশৰ পৰা এতিয়া ইলেকশ্যনৰ কাৰণে প্ৰস্তুত আৰু ইউপিপিএল তো ৰুলিংত আছে এতিয়া গতিকে सरकार नकरि কি কৰিব ইউপিপিএল सरकारि কৰিব बे समाव सोर गानगोन बिटिसिनि मुकुटखौ आरो 35 लाखनि गोजौआव सुबुं अनजिमा थानाय बिटिसिखौ सालायगोन बे समाव बडलेण्ड बुब्लिनि मोनसे राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिखौ लानानै नायबिजिरनाय गिबियाव हाग्रामा महिलानि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ गोबां गागि दैदेनगिरिफोरा नागारलांबाय जेरै बिपिएफनि गोख्रों दैदेनगिरिफोर बिश्वजित दैमारी चन्दन ब्रह्म हितेश बसुमतारी खाम्फा बरगयारी नेरसोन बर' सान्दि बसुमतारी कमल सिंह नार्जारी धनन्जय बसुमतारी जय मोसाहारी हेमेन्द्रनाथ मोसाहारी राजीव ब्रह्म प्रभात बसुमतारी साइखं बसुमतारी रेवरेवा नार्जिहारी बिजित गोरान नार्जारी आरो गोबां दैदेनगिरिफोरा बिपिएफ दोलो नागारनानै गुबुन दोलोआव थांनाया बिपिएफ राजखान्थि दोलोखौ गोबां लोरबां खालामबाय बेबायदि थासारियाव बिपिएफखौ दैदेनलांनो हाग्रामा महिलारी प्रमिला रानी ब्रह्म रबिराम नार्जारी रिहन दैमारी इमानुएल मोसाहारी बिथांमोननि आखायाव दं आरो फैगौ बिटिसि बिसायख'थिनि नावखौ जावलांनायाव गोबां जुजिनो गोनां जागोनखौ नुहुरो प्रमोद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि गुगानायनि सोलाय हाबफैनायनि अनजिमाया बांसिनखौ नुनो मोनो जेरै चन्दन ब्रह्म हितेश बसुमतारी खाम्फा बरगयारी नेरसोन बर' सान्दि बसुमतारी कमल सिंह नार्जारी
धनन्जय बसुमतारी, जय मोसाहारी, हेमेन्द्रनाथ मोसाहारी, साइखं बसुमतारी, रेवरेवा नार्जिहारी, माखन सरगियारि बायदि गोख्रों दैदेनगिरिफ्रा प्रमद बर'नि दाहाल बायदि गसंथाफैनायखौ नुनो मोन्दों। बे समाव फैगौ बिटिसि बिसायख'थियाव हान्थिलांनायाव बांद्राय जेंनाखौ नुहुरा, मानोना गोबां गागि गागि दैदेनगिरिफोरा इउपिपिएलआव हाबफैबाय एबा गोरोबफैबाय। बेखायनो फैगौ बिसायख'थियाव बांद्राय गोब्राब जागोनखौ नुनो मोना। थामथियाव बिजेपि राजखान्थि हानजायाबो बिटिसि बिसायख'थिनि थाखाय मिशन बिटिसि फोसावना जुजिनो थियारिसै। बिजेपि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय जगदान हाबाफारिया सोलिबाय दं। बे समाव गोख्रों दैदेनगिरिफोर बिश्वजित दैमारी, राजीव ब्रह्म, प्रभात बसुमतारी, बिजित गोरा नार्जियारी बिथांमोना बिजेपि राजखान्थि हानजायाव हाबबाय। नाथाय बे समाव मिरुनि गिदिर गिदिर दैदेनगिरि दंब्लाबो ओनसोल एबा जायगानि दैदेनगिरि आंखालाव फैगौ बिसायख'थियाव हारसिं सरकाराव फैगोन एबा गोबां बिटिसि बिसायख'थियाव गोहोम गोलैगोनखौ नुहुरा। दानिया फैदो बिटिसि बिसायख'थियाव सोरनि सरकारा फैगोन बेखौ सम फैयोब्लासो मिथिसिगोन। बे समाव बिटिसिनि भटार्सनि गोसोखौ जाय आबुङै जै खालामनो हागोन बेनो जागोन बिटिसिनि इयुन मोनथाया। नाथाय बिटिसिनि राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरखौ नोजोर होयोब्ला गोख्रों दैदेनगिरिफोरखौ इउपिपिएल राजखान्थि हानजायाव बांसिनखौ नुनो मोनो। नाथाय सोरनि सरकार जागोन बेखौ समावसो मिथिगोन। नोंथांमोनाबो फोरमायहरनो हागोन बड'लेण्ड बुब्लिनि कमेन्ट सेक्सननि गेजेरजों सोर फैगोन फैगौ बिटिसि बिसायख'थियाव। नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। रादाब फोसावगिरि बड'लेण्ड बुब्लि।